Mahal. Ulan. Mainao তে আমার মানে কিস্তি হাজার একদম মানে আরম্ভনি নাচুনে আর একদম আরম্ভনি প্রায় কিসের আর একদম মুসাফির আর না Denang intro ke dini he. Kayak nggak ngabung nggak? Si bung deh. Mana go? Hai guys, yang nunggu kang ni channel borai bai hen. Hai guys, nunggu sama-sama saya di channel labur. Nunggu deh, ay Mainao Khakhlary ni sih. Dan Mainao Khakhlary channel labur ini jabai. Tol lagi fer nunggu kang ni channel laupin borai bai. Empai jeng dini tanggen, dini mana horau tanggen horni. Ekta so tanggen Golaghat. Empai fungau so higan. Golaghatau man tangnang kadang madang o nunggu mana tamne lau nai na mitika bai jananggo. Dayo soलिगासिनो packing. मान बावनायनि आइ आफा आदा बाजै आरो नखरनि जाथि बंस गासिखौबो मान बावनो जों पेकिं खालामगासिनो आंजों लोगोसे दङ जोंहा बिथाङा आरो आइ आरो बिनानाव आरो फंबाय थ नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे बे मोननैयाव फुल आरो नै रे आग्लायनाया बेयाव सोबावबाय दखनाखौ बेसेबां मना गिदिराव Iya megon, iya fuga, iya khoro tupi. 3 hours later. ओमफ्राय जोङो हरनि एकथायावनो गाखोनाय नालाय फैयै 4 घन्टा 5 घन्टासोनि उनावहाय ओरै 5ता जाबायमोन बेनिफ्राय जोङो लाल साहा लोंबाय बुगाखादाव बेनिफ्राय जोंना गारिया खारफिनसिगोन फुङानो जाबाय माला सहैगोन मोनलायदोंमोन आं इयाव हाबा नंगौ ना सनाय mahal ulan ओमफ्राय लोगोफोर जोंहा आथिमंगल दङमोन आथिमंगला जोंहा मार्चनि 12 तारिखावनो जाना थांबाय नाथाय भिडिअखौ एडिट खालामनो सम मोनैखाय एसे लेट जाबाय आसा खालामो नोंथांमोना नायलांगोनखौ
네, 그래. Hayu. Ile, Sunali. 네. dah kalimu dah hadungo. Zaya biasa thara. Zaya je. Zaya tho. Zaya. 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 Zaya be. Bisa punya belek. Lalu baik. Cengkesannya beda. Lalu karena tanggal kacing saya, saya view saya. Saya pas solo tu saya be. Kau sih kaya. Kau sih. Garian karena no. Karena. Kumbay. Isi khom जादों फैसाया. ओइलाय सुनालि जाम्बिसो फैसा बिनो रोङा. A few moments later. Malam ni? Golaghat. Ang nilip sa wa gidil dasina arab dianggar
village Adani Sala. Abo det sing sabi kanibu ada juga madu kanibu. Kanibu gakalin. Untuk buku abu patle.
হেৰি আমাৰ উপস্থিত শ্ৰদ্ধা ৰাইজসকল আমাৰ যেনিবা গাঁৱত বড়ো কিবা ৰৈচমী কৃষ্টি হাঞ্জা আমি 2006 চনৰ পৰা আমি চলাই আহিছোঁ আৰু আমাৰ কৃষ্টি হাঞ্জাৰ ফালৰ পৰা মানে আমি চবকে আমাৰ যিখিনি নাচনী এতিয়া মাইনাহঁতে আমাৰ মানে কৃষ্টি হাঞ্জাটো একদম মানে আৰম্ভণি নাচনী আৰু একদম আৰম্ভণিনিफ्राय बिसोर आरो एकदम मोसागिरि आरोना बेखायनो जों रैसुमै कृष्टि हान्जानिफ्राय बिदिनो अननायनि नेरसोन हिसाबै आरो सबखौबो जाय जाय बिदि खालामो बिसोरखौ माने जों ओरैनो माबा मोनसे आरो नेरसोन अननायनि माने सৰু কিবা এটা আমি কৃষ্টি হান্জাটোৰ ফালৰ পৰা মানে উপহাৰ হিচাপে দিওঁ মৰমত আমি মানে প্ৰত্যেককে দি থাকোঁ গতিকে আমি আমাৰ কৃষ্টি হান্জাৰ ফালৰ পৰা আজি মানে শুভ মুহূৰ্তত আমি ওলাইছোঁ গতিকে আমি আমাৰ কৃষ্টি হান্জাৰ ফালৰ পৰা যুগ্ম জীৱন তাৰ বাবে আমি আশা বাথৌৰ ওচৰত আমাৰ কৃষ্টি হান্জাৰ ফালৰ পৰা প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ আৰু শুভকামনা যাচিছোঁ শুভেচ্ছা যাচিছোঁ আৰু আমাৰ ফালৰ পৰা এই সৰু উপহাৰটো মানে মৰমৰ উপহাৰ হিচাপে তেখেতৰ কাৰণে আমি আগবঢ়াইছোঁ बेखौ लांफैयाबाथाय दुखु मोनबावगोन नोंसोरो Hai Kalam. Rồi ăn nào phi trộn khơi.
Ruang na pito kuy. Anh không đặt cái đừng làm gì chứ Lấy cũng không mặc bó. 잘라자겠네. 이 시크는 이 시크는 그만. 또 लोगोफोर जोंहा आथिमंगला फार्स्ट समावथ' फुं समाव सानजौफु समाव ओरैबायदि मोजाङै सोलिलांबाय नाथाय जेला मोनाबिलि जाबाय अब्ला ओरैबायदि गिदिर अखा हाना होबाय ओरैबायदि रोजा अखा गोरान फोथारफोरा सिलाफोरा गासिबो दसेनो हाब्रु जाजोबदों आलासिफ्रा फैगासिनो बिसोरो अखा सिजाजोबदों मोजाङै माथोबो होनाय जायाखै ओंखायनो आं एसे दुखु मोनबोदों आरो लोगोफोरखौ मोजाङै रायलायनो मोनस्लाबासै नालाय एसे हाब्रु जाना होबाय ओंखामबो मोनजास्लाबदोंना स्लाबाखै आलासिफोरा जेबो मिथिला ओमफ्राय जेखि जादोलाथ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै खारन अखानि थाखायनो ओरै थाब फैनो ओंखारनानै भिडिअ'खौनो एसेबो लानाय जायासै जोबथा बेनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायनो थाखाय थेंक इउ स' माच आरो जाय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों गोदानै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय आरो जाय नोंथांमोना भिडिअ'खौ नायदों आरो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो थेंक इउ स' माच लोगोफोर एसेनोसै बाय बाय